जेबो गोसोआव गैला औ जुरि आब' आइ आरो आफायालाय आइ आफा मा जादों आइयालाय औ फिसा नोंसिनि नोमाया नों थांनायखौ सहायनो हायियाव बेरामाव गोग्लैनानै थाबाय थांआय नोंबो दसे रेस्ट लाहैदो एफा गोबावनि उनाव दिनै सफैदों बर'सानि न'आ बेनो जागोनदां न'आवसो दंना गैयाथाय आंथ' खिन्थायालासिनो फैबाय दङ खोमा आं थांनायनि एमि नों जोंनाव औ फैनाङामोन नामा नाथाय नों जोंनि न'खौ बोरै मिथिनाय आं बर'सामोननाव माब्लाबा फैखांबायमोन नामा मिथिला जेबो नङा दे एमि ओमफ्राय मामोन एमि बर'सा आं दाख्लैहाय नोंखौ मोजाङै थेंक्सबो बुंनो हायासै बेखायनो दिनै फैदोंमोन आङो नोंखौ थेंक्स बुंनो नाथाय मानो नों मिथिया बर'सा नोंदि आंनि थाखाय बेसेबां खालामदों नोंदि आंखौ आंनि आइ आफामोननिसिम लाबोफिनदों आं नोंखौ माबोरै थेंक्स बुंबावनो नों नङामोनब्ला आं आंनि आंगोफोरखौ माब्लाबाबो लोगो मोनफिननाय नंलामोन नोंनि आंगोआ सासे दंबावो एमि जिरायफैदो एमि नांथ'ला बर'सा आं जिरायथ'ला आं थांसै माब्लाबा जोंनाव फैदे फैगोन ना बर'सा नों लिंहरबा आं मानो फैया एमि बाबुआ दामायनि मा जाखोथाय ओंखामफोरखौनो मोजांखौनो जाला गथ'आ दिनै बाबु मोजां मोनग्रा ओंख्रिखौनो संना होनि आं जागोन खोमा गथ'आ आयै मा जाखो बाबा मा ओंख्रि संखो आयै नै बाबा नारजिजों अमा बेदर संनो नागिरदोंमोन आङो नोमानिया मैया एसे हरदोंमोन नारजि अमा आया नों जोंनि ओंखाम संग्रायावलाय मा खालामदों एमि आंना नारजिजों अमा संदों नों संनो रोंगौ आरो औ माथो सानदों नोंलाय एमिखौ आंनि फेभरेट ओंख्रिखौखि आं संनो रोङा जायोना बा एफा गोखाखौ नों जानो हायो होनदा औ हायाबो माथो नोंलाय जाया आरो होद एफा गोखा आं जानो हायालै था होमबा नोंहा एफा गोथावखौखि जानो हाया जायोना आरो नोंथांमोनालाय सोर सोर नारजि अमा जानो गोथाव मोनो आं बायदि खिन्थाहर दे नोंथ' गोखाखौनो जानो हाखाया औ बाबा मैया नोमानिया अमा सिथारदोंमोननो बेखौनो एसे हरदों आरो मा अ आयै आं बर' बाजाराव दसे थांना फैनो दे बाबा नोंनो आलु ओंख्रि संनानै दोनखाबाय आं दा फैनानै जाफैदो दे आयै एमि आंनि जिउनिफ्राय थांखांनाया आरो आंनि जिउआव फैफिनबावदों जाय बुस्थुखौ आं आंनि जिउनिफ्राय फोजोबखाबायमोन दिनै आरोबाव बेनो फैफिनबावबाय आंनि जिउआव वाइ आंनि बर'साखौ सेनो फैफिनबावबायना नों बर'साया खालि आंनिल' मानो फैफिननांगौ नों जोंनि गेजेराव बर'सा आरो आंनि गेजेराव फैफिननो नोङो एमि नाथाय गोसोआव ला एमि बर'सा आरो आंनि गेजेराव आं नोंखौ माब्लाबाबो फैयो आगै एमि जोंथ' नोंखौ गोमाबायसो साननानै लाबायमोन आगै थेंक गड गसाया नोंखौ
मोजाङैनो मोजां हरफिनबाय जोंनो। आगै, नों मिथिया नों थांनायनिफ्रायनो जोंदि बेसेबां दुखुआव दङमोन। नाथाय आगै, नों जेबो गोसोआव गैला। नों आंखौबो गोसोआव गैला आगै। आगै, आं नोंनि आब' जुरि। आब', आं जेबो गोसोआवनो गैला। आंदि मा जालांखो आं जेबोखौनो बुजि मोनला आब'। आइया मोजांथ' जाफिनगोन ना? औ आगै, दाथ' नों फैबायना आंनि आगै सना। आइया एबार मोजां जाफिनसिगोन। आगै इमि, एसेबां गोबाव नों मानो जोंनिफ्राय गोजानाव थांनो आगै? जोंदि नोंखौ बेसेबां गोसोखांदोंमोन आगै इमि। मादै, आं आंनि आइखौथ' गोसोआव गैला, नाथाय आं नोंखौ आंनि आइ बायदिनो सानो। मादै, नोंदि आंखौ एसेबां अनो, गावनि असे फिसा बायदि। दिनै मानोबा रानिखौ बिराद गोसोखांदों। रानि, नों थांनायनिफ्राय मानोबा खालि मोनथारबाय। आब'आ फैफिनला नामा? आं आब'खौ जा नायनो लुगैदों। आइयै, आब'आ फैफिनगोन ना फैफिना? आं आब'खौ जा गोसोखांबाय। फैगोन आइ, मानो फैया जानो? रानिखौथ' आंबो जोबोर गोसोखांदों, नाथाय आं मालायनि गथ'खौ बेसेबां लाखिनो? बिहाबो गावनि आंगोफोर दङ। थां आइ, ओंखाम जानोसै थौदो। आं ओंखामखौ नायनोसै। जागोन आइ। एमि, मा सानदों? बर'सा, माब्लाबा समाव नों आंनिफ्राय गोजान जालाङोब्ला। आरो नों मिथिखायो एमि, आं नोंनिफ्राय माब्लाबाबो गोजान जाया। थेवबो मानोबा गिखांनाय फैयो। आंथ' मिथिखायो नों आंनिफ्राय माब्लाबाबो गोजान जाया होननानै। नाथाय गाबोनखौ जों रावबो नुवाखै। गाबोनबा मा जायो सोर मिथिनो? आरो मिथिगौना बर'सा, जोङो जोंनि गाबोनखौ साननानै जोंनि दिनैखौ बावगारलाङो। जोंथ' बेखौबो मिथिया जाय गाबोनखौ जों एसेबां सानदों, बे गाबोनखौबा जों नुहैगोन ना नुहैया? खोथायाथ' नंगौ, आरो आं नोंजों बेबायदिनो नोंनि लोगोरि जानानै थाबाय थागोन। लाइफ टाइम नोंखौ गाबोनखौ बावा। एमि, दिनै माबा फिरफिलिबो मोनला, अट'बो मोनला। माजों थांबावगोन दे आं? एसेबां गोबाव जाबाय, दाबो गंसेबो फैया। थाबायनानैबो माबोरै थांगोन दे आं, एफा गोजान। बर'साया बेयाव? आया, एमिया बेयाव हारसिं मा नेबाय थादों? एमि, नों बेयाव अबाव थाङामोन? आं बिजनियाव थांदोंमोन बर'सा। नायना ओमफ्राय आं दहायनिफ्रायनो अट' फिरफिलि नेगासिनो, दाबो गंसेबो फैखाया। मोननायबो नङा नोङो, बिथिंजाय बारा अट' फिरफिलि खाराना। बिदिबा आं माजों न'आव थांबावगोन दे? नों आंजों थांफानो हागोन, थांफायोबा।
साइकेलाव माब्लाबा गाखोखांबाय। बरसाखौ लोगो मोनबानो मिथिया मानो आं बेबायदि मोनो। आं नोंखौ सिगांनिफ्रायनो सिनायखायो। बरसा, अबाव थाङामोन नोंलाय? आं बर' बाजाराव थांनो नागिरदों। बर' बाजार?